फाग्ला मा सोलाय बख'लाय खामबा सोलाय बख'लाय खामबा सायो आरो हाबलांबा आराम मोनो मा बुस्थुलाय मा फाग्ला फाग्ला जों नायले फाग्ला नानि मोना बुजिदो नोंदों नानि मोना बुजिनायखायनो बिराद मिनिदो नायदो गाबा नानि मोना बुजिमारदो दे बिदि मा बुस्थु सोलाय बख'लाय खालामबा सायो ओमफ्राय हाबलांबा मोजां मोनो मा बुस्थु दे Oh my god सोलाय बख'लाय खालाम सायो सोलायहरबा आराम मोनो फाग्ला YouTuber खात्रा ओंखारबायलै जोंनाबो बर'नावबो फाग्ला नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ लास्ट जोबजासिम आरो इना खात्रा सोंथि दंबावो नोंथांमोना नायबाय थाबा नुगोन एसे नायलांबाय थादो हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय जाबाय जोंना खासे डेन्जार इउटुबार ओंखारदोंलै माबा आसि सोनाय माबानाय बुंलाय नाङै माबा माबि सोंथारो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम उनाव गासैबो दा मिथिगोन सोरबाया दसेल' खालामो आरो सोरबाया हरसे खालामो बिदि खालामनासो बिसोरना जायो फाग्ला मा सोंनाय जादों बेलायाव सोरबा दसेल' खालामो सोरबा हरसे खालामो बिदि खालामनासो बिसिना जायो मा बुस्थु बेलाय बुजिदो मा बुस्थु बयबो बुजिगारदों मा बुस्थु मा सोंदों मा टेकनिकआव सोंदों नोंथाङा मालाबा खिथु सुफ्रा आखाइजों होजासिगोनलै बिदि थाबा नोङो बारे बाब मा सोंनाय होयोलै नोङो बिदि नेक्स्ट भिडिअखौ नायबावनो लोगोफोर माबायदि सोङो नोंथांमोना नायदो नायनानैसो जोंनोबो हानाय नोंथांमोना नायबाय थादो मानसि नांगौ मा बुस्थु बेयाव आसि सोना होबा दै गयो मा बुंदोंलै लोगो मा बुंदों मानसिनि मा अंग'आ आसि सोबा दै गयो साला सुवादा बान्दारफोरा रोंगोलै मा सोङो मा बुङोलाय नोंलाय थोद जागोनलाय नोङो मालाबा सोङा हसिया नों दांजामारसिगोनलै मावसो दावसा सोङो एसे मोजाङै सोंब्रा मा खेंख्रा सोङोब्रा जागोनलाय नोंजों होजामारगोन नोङो मालाबा बुजिफोरदो लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै एसे एन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायनाय जादों बे भिडिअखौ नोंथांमोना गाज्रि दामोना आरो बेखौ रावनिबो गोसोखौ दुखु होनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जायाखै अनलि एन्टारटेनमेन्टनि थाखायसो बानायनाय जादों नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड शेयार खालामना हो आरो बे भिडिअनि एन्सारफोरखौ नोंथांमोना बे कुइसननि एन्सारफोरखौ नोंथांमोना मिन्थिनो लुगैदोंबा सोरां ब्लगाव थांनानै नायबानो जाबाय बेयाव नोंथांमोना नुनो मोनगोन सोरां ब्लग नोंथांमोना नायबानो जाबाय बेयावहाय बेनि एन्सार कुइसन आरो जोबोद फानि बिथाङाबो एन्टारटेनमेन्टनि थाखाय जोबोद फानि भिडिअ बानायनाय जादों बहुत फानि आरो नोंथांमोना नायबानो मिन्थिगोनथ' दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर बाय भिडिअ मोजां मोनदों लाइक एन्ड शेयार खालामनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला